নাওকা বন্ধ আজি নাওখা বন্ধ কেনেকুৱা চলাব ইমান ডাঙৰ পানী হয় পানীৰ মাজত যায় যদি ফাল্টি খায় হয় তেতিয়াহ'লে মানুহ স্বৰ্গত যাব যাব কুয়াত বেশি আছিল এখন কমিছে পানিটা আমগুৰি বাজাৰ ভুটানের রাজার নাম কোন आरो बेबायदिनो आरो आमगुरि बाजार लामा ओमफ्राय नै नावा दैया ओइ आदा हौरिनो देनाखै मा फुरा देदों दालां खुन्थिया गोदान ना माब्रै होगासिनो नामा दालां खुन्थिया खायलें जाबायलै नायदो खायलें जाबाय दे बैयाव मोनसे बानायगासिनो दं नालाय ओरै नांगोल भाङा मा होनो बेंटल थांग्रा लामायावहाय गोदान ब्रिज बानायगासिनो दङ 18था खुन्थिया बेनि माबा बियो नायग्रा ओमफ्राय दा आदा बाहादुर माब्रै मोजां मोजां राम्रो खबर माबानि ब्रिज नांगौलै बेखौबो जोङो ब्रिज नांसिगौ ने दा नै मेल्ला दङ बिदिनो फरिखा दङ फैथ'वाखै ने जागोन बेबो सानसे ने जागोन ना जागोन ना बेनो माल' सासा दा लोगोफोर नै ओरैहाय खुलुमबाय लोगोफोर गुड मर्निं बयनिसिमबो आंनि अननाय आरो सिबिनायखौ फिन जासि हरनाय जाबाय दा दिनैहाय आङो आमगुरिजों दंफैयो बिराद गिदिर दै देरदों आरोखि ना दिनैनो बिराद गिदिर आमथिसुवानि बे दै बानाया गाखोमोनबाय होननानै जों सानना लादों आरोखि ना आरोबाव देरबावगोन बा बेजों लोगोसे नायलांनो हागोन दै बानाखौ लोगोफोर ना देखो गाइस नै ओरैबायदि गेदेर नै दाख्लैयो बैखौ माबा होदोंमोन आरोखि ना बैयो खुन्थिया होदोंमोन मा होनो थंथाम खुन्थिया बिदिखौबा मा होनोथाय फक' पाइप बिदिखौ माबा फक' पाइप होनो जाहैदों नै बेबायदि होदों नै ओरैबो होदों आरोखि ना साहाबो दा प्रटेकसन बायदि जानानै दं आरोखि ना बियो फक' पाइप ना मा होनो बियो ओमफ्राय ओइ आदा माब्रै खबर सबर मोजां ভাল ভালো रायि ओरैबायदि आरोखि ना हा নাওকা বন্ধ আজি নাওখা বন্ধ কেনেকুৱা চলাব ইমান ডাঙৰ পানী হয় পানীৰ মাজত যায় যদি ফাল্টি খায় হয় তেতিয়াহ'লে মানুহ স্বৰ্গত যাব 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 নদে না দাদা যাব লাগে दा लोगोफोर नै नायदो ओरैबायदि गिदिर दिनैहाय आमगुरि बाजारजोंहाय बियो ओरैहाय नायदो नै बेखौ दाख्लै होफैदोंमोन ओमफ्राय दा बैयाव दोल खुसु थाबथानानै थाफैबाय एसे प्रटेक्ट बायदि जादों आरोखि ना बासायदों बैखौहाय दा नै बेबो ओरैहाय नै ओमफ्राय नैबे फंबाया नाव साव थागासिनो नै भिडिअ खेबदो खेबाखै दा नावा बेबायदि आरोखि ना नै नावा मानसि गैया एकदम नावा खाबथानानै दोननाय जादों नै बे जयसावहाय बे जयसाखौ मेसेङाव दालां होनाय जायो आरोखि ना लोगोफोर ओमफ्राय जोङो जै बे दैया ओरै फुरा गिदिर फैना खुफ्लंबाय नैबे आदा फाबियानि रेस्टुरेन्टआ साफा थांबाय होनना सानना लादो आरोखि ना ओरैबायदि दुखु गोनां जाखागोन जों बेयावनो सानफा थोलो टाइम खाथायो आरोखि ना बिनि दखानावनो ओमफ्राय नै बियो अमा बेदर बाजार नै बियो बे अमा बेदर बाजार ओमफ्राय दा बे अमा बेदर बाजार फानग्राजोंनो दैया सौफैदों आरोखि ना लोगोफोर नै बैजों फैखादों आरोखि ना नै ओरै ट्रोपल' हाबफैखादों नायदो नै दैया दा बिराद गिदिर आरोखि ना नाव जावनो हायाखै दिनैहाय नावा नै इयावनो खाबथानानै दङ लोगोफोर ओमफ्राय दा बेनो आरोखि ना नै नायदो नै बेयो आमगुरि बाजार जाहैबाय बेयाव नै एटाच ओमफ्राय नै बेनोसै आरोखि ना दैया जायगायावनो मा खालामनो आरोखि ना लोगोफोर ओरैबायदि दुखुनांथाव जाबाय बेखौबो जुदि ब्रिज मोनोब्ला बै साहाजों एसे प्रटेक्टफोर होनायनि केपासिटिबो थानो हागौ आरोखि ना जागोन बेबो बे लामायानो सिदा ओरैहाय बैजों जाबायथ' जासिगोन 4 बोसोरजों कमप्लिट जागोन होननानैबो बुंदों मिथिदों ओमफ्राय नै कोनथा स्टुडेन्ट आच्छा शिशुबारीफोरा एकदम बल्डि लेखे घुरेছে ना আচ্ছা আমগুৰি ষ্টুডেণ্ট আচ্ছা কি গাড়ী দিয়া আনিছে ফিলফিলি সোনকালে বনাইলে ভাল হ'ব আচ্ছা দে যিকোনো চৰকাৰা থাকা মানে বনাইলে হ'ল आरोखि ना दा बेनो आरोखि ना नै आमगुरिया नै बेनो गारि खारनो ओमफ्राय आदा मै थाङामोन आदा दै नायलाबायदो आच्छा दे दै नायदों आरोखि ना ओमफ्राय ओरैहाय नै बेनोसै आमगुरि बाजारा जोङो ओमफ्राय नै ओरै थांबाय जाहैबाय खैला मैला भुटान एकदम आरो खमिसे ना बारिसे हा बारिसे आच्छा दा नै बेजों थांबाय जाहैबाय एकदम बङाइगाव जोङो
बे लामायानो बङाइगाव थाङो ओमफ्राय नैबे जाहैबाय बेंटलबो थांबाय भुटानबो थांबाय एकदम बोजों बोजों थांबाय आरोखि ना गेलेमफुंबो थांनो हायो बेजोंनो लद्राय फनस्लें मरखनस्लें माबा माबिबो थांनो हायो आरोखि ना दादा आस्सा दे दा बेनो आरोखि ना नै अमा बेदर बाजार बियो ओमफ्राय नैबे ओरैहाय फैबाय ओमफ्राय नैबे अमा बेदर बाजार आरोखि ना लोगोफोर ओमफ्राय ओरैहाय बे बयलार बाजार बेनो दैया नै एकदम खाथियावनो दैया गिदिर आरोखि ना नै खाथियावनो दैया गिदिर नै ओरैहाय खाथियावनो दैया गिदिर आरोखि ना नै बेखौ दाख्लैयो होदोंमोन बेखौहाय ओमफ्राय दा दिनैहाय बेवहाय एसे थाबथाबाय आरोखि ना नै बेयो जाहैबाय आदा फाबियानि रेस्टुरेन्ट बेनो बेयो जाहैबाय आदा फाबियानि दखान आरोखि ना दखानाव कारेन्टबो गैया गोसोमनो नै ओमफ्राय आमगुरि ओरैहाय दैया देरदों बिराद गिदिरलाय नै लोंलागासिनो दं लाल साहा लोंदोंबा आदसा आयं मोजां दा आयं लिरनो हादों दा दे नै हाबावबाय आरोखि ना नै अखाया हाबावबाय दायो नै बिराद अखा सानसे थाला हाबाय ओमफ्राय दा ओरैहाय नै बियो लामा थांबाय जाहैबाय ओरैजाय एकदम डाइरेक्ट भुटानाव लाबो थांजाबाय आरोखि जोंनि ओरैहाय आंनि बे न'आ एकदम बे लामाजोंनो थाङागौ ओरैनो बेनो आरोखि